जोमैया खस्थ' मोनथारबायदां। हाथों मोनथों बिनि खस्थ' मोननायखौनो नागिरदों आङो। नायबाय थानो बिराद मोजां नुदों आङो। पुतुला साजायना दोननाय बायदि मोनदों। मोसौ मासे खावनायावनो एसेबां बिदि सास्ति होयो नामा? जाबायना जोब्बाय। आंलाय निमाहा बिखाबाय माथो दिनैनिफ्राय बिदि जाला होननानै। हगारदो आयै, आं दिनैनिफ्राय बेबायदि गाज्रि खामानि मावथारला। आयै, जोमैया बेबाराव सोलायमारसिगोनदां। हगारदो आयै, अननोबो ओंखारलायलांबाय आङो। हगारना बेखौ हगारनो हरलाय मोखां गुन्थु सौबावनि आङो। आइदै गुन्थुनि हारायानो बायबायदां। दांबावसो बायबाय बायथाराखै हरलाय बायहोजोबथारनि आं। नाङा बायखाबाय। नै बायखानाय बायदि मोनबाय आङो। दां नङा आयै बायखाबाय। हरलाय सोरांसै नुहुराखै आं। सिखावखौ नुहुराखै आङो। मोजां जिरायना नायनि आं हरलाय। मा जाबावगोन मा खालामबावगोन साननानै मोनला आङो। हामजा थां, नों न'आव थांदो थां। नेनिसै आं बेखौ। नेनि आं। दिनै सोर खेवनानै होयो, सोरखौ थगायनानै आरो बहा खारखोमाबावो नेबाय थानि आं दिनै। मोसौ सिखावनि मोखांखौ नायबाय थानि आं। थां, आंहा दाबो गोसोआव हाबना थायाखै सिखावनि महरा। मोजां नायहाबनि आं जिरायहाबनानै। थां बिहामजो थां। नोंहानाव बोरमा बेदर सेरनै बिहरदोंमोन आङो। थां सफैबाय दां। बोरमा बेदरखौ गोथाव दुन्दिया मस्ला मस्लि होनानै संहैथां बिहामजो थां। जागोन जोङो थां। सासे मानसि खमायनानै खमायनाय गोथाव जाखानांगौ। बारा मोनजानायनि। थांदो थां बिहामजो थां। जल्दि संहैदो थां। आंबो जागोन। जानायाबा गारथारा नामा नों जोमै? मानो मोनजागोन नोङो? मानो जानांगौ नोङो? मोसौफानाव उदै बुंखायाखै नोङो? हो? मोसौफानानो उदै बुंखायाखै? मानो नांबावगौ नोङो बोरमा बेदरखौ? गोजोननाय मोनबाय ना? बिरादनो गोजोननाय मोनबाय नोङो आंनि मोसौखौ फाननानै? हो? आयै हगारदो ना। आं जोबोद खस्थ' मोनबाय आयै। थैया नै मेलेमाव दावखोबोजोबबायदां। आयै थैया बोरैबा मेलेमाव जमा जायोब्ला आं थैगोनथ'। थैनो रोङा। फाफि मानसिया, सिखाव मानसिया थाबनो थैया। मोजां मानसियासो थाब थैयो। गाज्रि मानसिया थाब थैया। आं दिनैनिफ्राय मोजां जासिगोन आयै। मालानिफ्राय मोजां जायाखै नोङो? मालानिफ्राय मोजां जायाखै? खनबेसे दाय मावखो? खनबेसे सास्ति मोनखो? खनबेसे मोजां जाखो नोंलाय? हो? खुगायावसो मोजां जाबाय थायो नोंनिया? आंनि न'खराव बिहामजो जाफैनायनिफ्रायनो आंनि न'खराव मा खालामदों मा खालामाखै नोङो? जेब्ला इसा आबै फिसाया मोदोमाव दङमोन बै समावबो नोङो बिहामजोखौ गाइखेराव मुलि होना बुथारनो नागिरदोंमोन। बेयावबोथ' जाफुङासै। बेयावबोथ' न'फाजों दोखो दाम जाबाय। बेयावबोथ' नोङो मोजां जासिगोन ना बुंदोंमोन। बहा थांखो बै समनि नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय मोजां जानाय सोदोबा? हो? सोरनोबा फानहरबाय? हो? ना मोजां जानाय सोदोबखौ सोरनोबा फानहरबावलायबाय बेखौबो मोसौ फाननाय बायदि? आरो आबै फिसानि नामाव सना दाहोना दोननायफोरखौबोथ' खावबाय नोङो। बे समावबोथ' बुजाया नङा दोखो बुजाबाय नोङो। बे समावबो मा बुंनायमोन नोङो? आं दिनैनिफ्राय मोजां जासिगोन। खावथारला। साबेसे नोंलाय मानसिया? हो? साबेसे? खनबेसे मोजां जानो हायो? खनबेसे गाज्रि जानो हायो नोंलाय? नोंनि उदैखौ हाफ्लंना नायगोन आं। नोंनि उदैखौ हाफ्लंना नायगोन। नोंनि उदै सिङाव मानसि दंबावोदां। मोजां खालामग्रा गाज्रि खालामग्रा मानसि दंबावो नोंनि उदैयाव। हाफ्लंगोन आं बेखौबो र'। दिनैनो लास्ट, दिनैनो फार्स्ट नोङो बिहामजो, मिथिगौ ना? बे बाराव जुदि नों मोजां जायाबा थारला थुरला नोंखौ आंनि न'खरजों सोमोन्दो बोखाथारसिगोन आं नोंखौ। मादै अननानै लामाखौ एसे हगारनानै होगोन ना? बाबु थां जेबो नङा थां। सिगांथिंनो थां। आंबो लामा गेजेरावनो जिरायफ्लांबाय। दे बिदिब्लालाय गाज्रि दामोनसै, सिगांथिंनो थांनोसै आङो। आया, बे हिन्जावालाय मैया आंनि नावाव थैनो नागिरनायासो नङा होमबा? मादै बे हिन्जावखौ बबेयाव लोगो मोनखो नोङो? मैया आंनि नावाव थैनो थांदोंमोन बियो। मा? नोंनि नावाव थैनो थांदोंमोन? औ मादै, जेब्ला आं नाव सालायनो होननानै नावसिम दावबायलाङो अब्ला बियो आंनि नावाव गाखोनानै दैयाव बाज्रुमहां जादोंमोन। बे समावनो आङो सहैफ्लांबाय। खाफाल मोजां, हिन्जावसाया बासिबाय। आयै मानो बासायखो नोङो बेखौ? मानो बासायखो बाबु? मानो बासायखो? गोरोन्थिसो खालामबाय नोङो। मोजां खालामासै बेखौ बासायनानै। थैनो नागिरदोंमोन। मानोथो थैनो होआसै? नाख्लाय हरनांगौमोन दैयाव। मानो मादै? मानसिखौ बोरै नाख्लायनांगौ जाखो? थैनो नागिरनाय मानसिखौ बासायनो हामा, थैनोसो होनांगौ। बासायग्रा मानसियासो थाब थैयोनो, नङाब्ला थैनो होनांगौमोन नोङो। बेबायदि गाज्रि मानसिया थैबाबो लस गैया बाबु। मानसियानोथ' मोजां जातनि जाखो ना गाज्रि जातनि जाखो? मा रोखोमनि हिन्जाव खागोदावना दोनजालायनाय? दे मादै आं थांनोसै। मालाबा थैनो थाङोब्ला बिदिब्लालाय आं थैनो होनोसै। आं बासायला। मालाबा माने थैनो होखानांगौमोन बेखौ लोगो लोगोनो। नों बासायनानै भुल खालामबाय बाबु। दे मादै आं थांनोसै। मादि मोनदों? ओइ मादि मोनदों? खागोदाव जानानै मादि मोनदों? लामायाव फज'नानै खानानै दोननायखौ फसायाखैमोन ना नोङो? बेबायदि खागोदाव जानो लुबैनानैनो खाखोमादोंमोन ना नोङो? मोजां मोनदों दाना? हो? मोजां मोनदों? नोंनि नोम्माया फैब्लाबो दिनै गवा नोङो। बेलाय थैफ्राम हिन्जावासो माथो। हा? मा बुंदों? बेलाय थैफ्रामनो नागिरनाय हिन्जावासो।
दैखराव बाज्रुमना थैनो नागिरदोंमोन ना बियो दैखराव बाज्रुमना थैनो नागिरदोंमोन औ दैखराव थैनो होननानै गाखोबायमोन बियो बे समावनो जासुलिजों आंजों ग्रोब सहैनाय बिनि उनाव जों बासायबाय जोंखौसो रायनानै फैबावबाय बियो मा मानो राया बे नोंसोरखौ मानसि सिखाव जाबावगोन बियो मानसि सिखाव बिदिसो बुंनानै फैबावबाय जोंखौ जोंनि बासायनाया गाज्रि जाबाय बेनि थाखाय बिदिसो बुंबावदों बियो मानसि सिखाव जागोन होननानै हा नंमारगौ मानसि सिखाव जागोन होनबावदों बियो औ जोंनि जिउखौबो मालाबा खावगोन बियो मानसि सिखाव जाबावगोन दायनि सायाव दायानो जोबला माथो बेलाय होरलाय होबावथारनि आं मानसि सिखावसो जानो नागिरबावदों होरलाय मोसौ खावरिया थोआखै नोङो मानसि खावबावग्रा नोङो मानसियालाय माथो आयदैबो होननो रोंला उयदैबो होननो रोंला थैबायसोदां थैनो बियो थैया एक्टिं मानसिखौ हले लावबाय बायदि मोनबाय आङो माथो मानसिया एबो गैला उबो गैला बेसे गोबाव जाखो बिदि खारावना दोननाया जाबाय गोबावानो जाबाय नै मानसियाथ' हांबो लायाखै नंमारगौना हां लामाराखैना थैमारबायसो नामा हां लायाखैथ' मानसिया नै बोरैबासो जाबाय बोख्लायदोसो गोख्रै देलाय दे ओइ गोमथा बिमा देलाय एसे हमफा हरलाय मानसियाबो देन्जार गिलिरखाहाय थैमारबाय नामा मानसियालाय ओइ बिहामजो जोमै बिहामजो आया मानसियाथ' थैमारबाय ओइ गोमथा बिमा मा खालामबावनांगौ दानिया आंखौथ' पुलिसा जेलाव लांसिगोन आयै सोरांसि जोमैया थैबाय मा जोमैया थैबाय आयै दाना मा खालामबावनांगौ जोमै बिमा फैदों आयै बिमा फैदों दाना मा खालामबावनांगौ आंखौथ' नागारनाय नंथारला बहाथो आंनि फिसाजोआलाय बबेयाव थांदों बियानि जोमैया थैबाय आंनि फिसाजोआ थैबाय माब्रै थैनो मोनखो नोंसोरनो बुथारखादों बे आंनि फिसाजोखौ आरो बहाथो आंनि फिसाजोआ बहाथो आइ जोमै नों माबोरै बिदि थैनो मोनखो आंखौ मानो नागारलांखो नों आइ जोमै नों आंखौ मानो नागारलांखो नै नोंनि नोम्माया नोंखौ नायनो फैदोंमोन उथि नों आंखौ नागारना थांनो मोना बियानि आंनि फिसाजोखौ नों बुथारबाय नङा बियानि नङा आं बुथाराखैमोनथ' नों बुथाराब्ला आंनि फिसाजोआ माबोरै थैनो मोननांगौ बे दंफां बारियाव माबा मोनसे बेमार आजार जादोंब्लाबोथ' न'आवसो थानांगौमोन आंनि फिसाजोआ बे दंफां बारियाव मानो थैफैनो मोनखो नों बुथाराखैब्ला नोङो आंनि फिसाजोखौ फासि होनानै बुथारबाय हनै दुरुंबो दंखायो दंफाङाव आं नोंखौ नागारा आं नोंखौ आंनि फिसाजोनि जिउ लाबाय नोंखौ पुलिसनो फन हरगोन आङो नङा बियानि बिदि नङा नों खोथाखौ मिथिग्रो मा खोथा मिथिनो नोंनि मा खोथा मिथिनो नङा आं बुथारोना बुथाराखैमोन जोमैया मोसौ खावनायनिसो आं बेखौ सास्ति होदोंमोन दंफाङाव खादोंमोन आं बुथाराखैमोनथ' हां लादों हनै बियानि हां लादों बिहामजोआ हां लादों थैयाखै हां लादों आइ नै नोंनि नोम्मा फैदों खनसे रायदोंलाय आंजों आंखौ नायलाय आइ आं नोंनि मोजां मोनग्रा जाग्रा लाबोदोंथ' नों मोजां मोनग्रा दख'नाखौबो लाना फैदों आङो आइ देलाय आंजों रायलायलाय आइ र' नोंसोर गासैबो सिरि थाथ' आं बिनि स्वभाबखौ मोजाङैनो मिथिगौ थैफ्लानानै थानो हानाय सर'बो दङ नङा बिनियाव जोमै नै नों दहाय बोरमा बेदर जागोन होन्दोंमोन ना आं लानानै फैबाय नै जोमै बोरमा बेदरा जि गोथाव जादों नै जाफैदो जोमै बोरमा बेदर लाबोदों बोरमा बेदर जोमै नों थैयाखै बिदिब्ला मा आखल दिन्थिदोंमोन नोङो नुबायना नोंसोरो ओरैनो दुखु जाबाय दसे आं बुंनोना बिनियाव थैफ्लानो हानाय गोहोबो दङ मा गोमोथाव हिनजाव बेलाय गिनायसो मोनबाय आं मानसिखौनो आयु मा हुआ माथा हिनजावहाय बेलाय मा डेन्जारेस हिनजावहाय बेलाय बिनि साननाय हनाय बिनि सोलिनाय बिनि सिङाव थानाय मोदोम सिङाव थानाय थैया गासिबो हुआनिसोदांहाय सेहेरायाल'सो हिनजाव जाबाय बियो आयु सोर बिमा बिफाया जोनोम होखो बेखौ मा धरननि मानसि आयु लाजिनाय मोनबाय दिनै मा बुंजाखो ओइ मा बुंजाखो सोर बिमा बिफाया जोनोम होदों सोर होदों नोंखौ आंसो होदों
आयै नों जेबो मिथिया आयै आंखौ दाबु आं खोन्थागोन नुबायना बियानि नोंनि फिसाजोनि आखलखौ जोमै बेफोरखौ मा नुखो मा खोनाखो आं हो सानदोंमोन आंनि फिसाजोआ मोजां संसार जाहैनानै दङ नाथाय बेफोरबायदि मा नुफैखो आं औ गाज्रि आंनो गाज्रि मा सुख दङ आंहा मा सान्थि दङ आंहा बिदिं गावनि बिखुनजोआबो खानाव दोनो बिदिं आरो गावनि बिमायाबो आंखौ सोबायो बुजिबाय आङो बुजिबाय नोंनि बिखुनजोखौ मानो खानावदों नों निस्सय माबा मोनसे दाय मावथारदों औ बियानि नंगौ नों थिगखौनो बुजिदों बियो न'खरनि मोसौखौ जार्सि मोसौखौ 30,000 फानदों मिथिखायो दा नोङो जार्सि मोसौनि बेसेना बेसेबां आयु लाजिबाय खोनानानैनो लाजिबाय हरलाय जाथियाव गैया बंस'आव गैया मानि सिखाव सोमजिदों बियो हरलाय सोब्बारि आं बिखौ बु आंखौ बु हाजासे बु ओइ बियानि थाला आं बेयाव 1 मिनिटबो थाला आङो फिसाजोआ आंखौ गुन्थु हास'बाय बियानि थैनो रोङा बियो थैनो रोङा आंनि फिसा नंला बियो दिनैनिफ्राय आंनि फिसा नंला आंनि फिसा मोनब्ला बेफोरबायदि बदनाम लानाय नङामोन बियो आयै मानो बिदि बुंदों जिथानो सैतान आंखौ आयरन दा बुं नोङो ओइ बियानि दिनैनिफ्राय आंनि फिसा नंला दे बियो नोंनि आखायाव गथायबाय आङो मा खालाम मा दाय मावो सास्ति हो बेखौ आं लाजिबाय आंनि फिसा नंला बियो लाजिबाय आं बिदिनो मोथियामोनब्ला फैथारामोन आं बेखौ दिनै नायनो सानदोंमोन एसेबां गोबाव जाबाय फिसाजोआ खबर लाना फैनो र' खनसे गोसोआ मोजां मोनगोनदां होननानै बिनि गाज्रि आखलखौसो नायफैनो खोनासंफैनो फैनाय जाबाय आङो बियानि मा खारावनोल' खानायखौनो सिनना होजोब दे बेबाराव खानायखौनो सिनना होजोब सिन्देल गानहोनानै लामा थाबायहो बेखौ थांनोसै दिनैनिफ्राय आंनि फिसाबो गैला रावबो गैला दिनैनिफ्राय आं हारसिंसै थैबाय आंनि फिसाया थैबाय लाजिबाय आं थैबाय आंनि फिसाजोआ थैबाय थांनोसै आं आयु गिनायसो मोनलायलांबाय आं आखाइ होनोनो मानसिखौनो मा धरननि मानसि नोंलाय आंनि फिसालायासो बेबायदि हिनजाव मोनबायना आंनि फिसालाखौबो मालाबा बुथारसिगोन बियो आंनि फिसालाखौ मालाबा जिउ जासिगोन बियो गिनाय मोनबाय आङो बेखौ आंनि फिसालानि सेराव लांनोनो गिनाय मोनबाय आं आंनि न'आव सोनोनो गिनाय मोनबाय बेखौ नोंखौ जेबो खालामला आङो नोंखौ जेबो खालामला खानलाबो मेलाबो नायलाबो नोंनि थाखाय सिन्थाबो खालामला नों थांदो बहा थांदो आंनि फिसालानिफ्राय गोजान जादो नोङो आंनि फिसालाजों आं नोंखौ दोननो गिबाय आंनि फिसालानि जिउखौबो मालाबा खोमागोनसो नोङो थांदो नों बहा थांदो दाफैसै दे नों दिनैनिफ्राय आंनि न'आव दाफैसै आंनि बिहामजो नंला नोंबो जोनोमगिरि बिमायानो नोंखौ गारनो हाबायब्ला आंलाय बिखुनजोसो आं आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामनो हाया थांदो बेबायदि मानसिखौ गामिनि हिनजावफ्रा ओंखारनानै खानाय सिनजोबनांसिगोनहाय गामिनि हिनजावफ्रानो दामनांसिगोन बेखौ सोरांसै आंखौ माने बिदि नायदों नोङो जागोन बायदि आयौ आं गिनायसो मोनबाय नोंखौ आयै र' आंखौ ने आयै आं गियो बेखौ